हेलो गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय दिनैहाय 31 लास्ट दिनै 2022 नि लास्ट डे ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ'खौ अमाबो आं अमाखौ जाया फै ओंखाम जानोसै फै है इखौ जाबाव ए माबासो अन्थाइसो फै ओंखाम जानोसै थ' फै फै ओंखाम जानि बार्थडे बेरायनो लांदों नोंथ्राया माबाया मादैनि बार्थडे ना दिनै बिमानि सासेया ओइ हादां नाङा बाबु हादां नाङा माबा गानहोदों बेखौ हागे मोनायाव गानहोयो मोनायाव गाननांगौहाय दा गुसुना बाबु न' मोनग्रासो मा बिथिं हा आवगोलनि थांबायनाय जाबायना आवगोलनिया बिदि गैयामोन नालाय उफाय गैया दा दं बेलासिनि साहा नामा बोरैथो बहाथो दाबो नोंबो जागासिनो मोनायाव बोरैबा जायोलै मबाइला मोजां जाथारा आंनिया बिखौ जायो नामा मोजां साननाङा बिखौ गेलेनांगौसो मिथिया बेयो ना गेलेनांगौखौनो जा मोजां गिलासखौनो लाना फैबाय एबार जोंहा निउ इयाराव बेरायनो ओंखारबाय नै आब'मोननाव दसे थांना फैनि ओमफ्राय बयखौबो नोंथांमोननिसिम हेपि निउ इयार नै बे आब'नि फिसाजो आं बाबु ओरैनो दसे थांब्रबनि बाबुआ लामायाव बेरायनो लेंबाय थादोंमोन ना ओंखायनो ओमफ्राय ओरै दसे थांना फैनि बिसिना खाथिखा नालाय जों दिनैबो थांथ'वा गाबोनबो थांथ'वा दसे साननैसो थाबावगोन ओमफ्राय थांसै जों नै बेलासियाव आब'नि फिसाजोखौहाय स्कुल खुलिसिगोन नालाय दोनलांनो ज' थांजोबदोंमोन आइबो बिनानाव ओमफ्राय आरो आब' गामिनि ज' थांजोबदोंमोन जोङो ओमफ्राय लामायाव एसे फट' लाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय